गिबि सेन्टाराव सोरगोनि सिंहासनाव खामिनानै थाग्रा गासैनिख्रुइबो बोलोगोरासिन सोरजिगिरि बिफा, बिसा आरो गोथार जिउ साथामजों सासेल' इसोरा मान आरो समायनाय जाथोंसै। आरो नैथियाव बिसोरजोंनो खांजाग्रा आरो बिनि बोरखौ नेनानै थाग्रा आंनि आंगोनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो दिनैनि गोथार जिरायनाय सानजों लोब्बा लाखिनानै नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंसोर बयनोबो फोरबोनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंगोन जेसाया नाबिनि इसोरजों होजानाय बाथ्रा 45 बालाब 22 सिरि। नोंसोरो आंनि फारसे गिदिंदे आरो बासायजादे ओइ पृथिबिनि सिमायाव थाग्राफोर। जे मिजिंखौ लानानै इसोरा मानसिखौ सोरजिदोंमोन बे इसोरनि मिजिंखौ साफ्रोमबो मानसिया अबाध्य खालामनानै इसोरखौ अपमान होदों आरो बिनि अननायनिफ्राय गोजान जालांजोब्बायमोन। बिनि जुनै बे बाथ्राखौ जेसायानि गेजेरजों इसोरा बुंदोंमोन। नायदे हुदा बिजाब 32 बालाब 15 सिरि, हुदा बिजाब 9 बालाब 13 सिरि, गितफोर 78 नम्बर 32 सिरि। फोरबोनि रायतफ्रा धोनि जाबाय, आन्थाय बिसोरो फोरबोनि जेंगासो सिखांबाय। बिसोरो जायै लोङै फुंनानै गावसोरनि सोरजिगिरि इसोरनिफ्राय एरखेबाय आरो गावसोरनि बोलोगोरा बासायग्राखौ नागारबाय। इसोरजों अनजाग्राफोर, जोंनि सानाव एबा हराव मावनाय गासै गोरोन्थिखौ बियो मिथिगौ। कायेन आरो हाबेल बिसोरो सानैबो बिमा सासेनि फिसाज्लाफोरमोन आरो बिसोरनि गेजेराव फाराग दङमोन। सानसेखालि कायेना हाबेलखौ सिथारदों आरो सिथारखांनायनि उनाव हाबेलनि थैया सोरगो फारसे इसोरनिसिम थांदों आरो बे थैखौ लानानै इसोरा कायेनखौ नागिरदों। कायेना हाबेलनि जिउखौ फोजोबखांनायनि उनाव मानसि आरो इसोरनि सिगाङाव संखिखांनाय सफैदोंमोन आरो बे गावनि हादर आरो जायगाखौ गारनानै खारखोमानो हास्थायदोंमोन। नाथाय इसोरनि मेगना आथिंनि गिहिखौबो सोरखिग्रा आरो सागोरनि दैफोरनि सिङाव थानाय गासैखौबो नुग्राखाय कायेना बै गोथां इसोरनि मेगननि नोजोरनिफ्राय खारग'नो हायाखैमोन। नायदे जबनि 34 बालाब 21 सिरिनिफ्राय 22 सिरि। बियो मानसिनि आगानफ्रोमखौबो दिथा होयो। पापी मानसिफोरनि थाखाय थाखमानो बेबायदि खोमसि जायगा गैया जेराव इसोरा नुस'नो हाया। मानगोनां मानिजाथाव लोगोफोर, जोंनो लागै इसोरा मोननै आयदाखौ होबाय। 1 नम्बर जिउनि दुखु, 2 नम्बर जिउनि रंजानाय। थामहिनबा संसाराव मानसिया गाज्रि खामानि आरो गाहाम खामानि मोननैबो खामानिनि सायाव बिजिरो बादि, थिग बिदिनो मानसिनि जुनै इसोरा दुखुनि जायगा आरो रंजानायनि जायगा फसंबाय। नों माखौ मोजां मोनो एबा सायख'नानै लायो? नायदे हुदा बिजाब 30 बालाब 19 सिरि, हुदा बिजाब 11 बालाब 26 सिरि। नोंसोरो सायख'नानै लानो हानाय बादि दानो आङो नोंसोरनि सिगाङाव थांनाय आरो थैनाय इसोरनि साव आरो बोरखौ दोनबाय। 1 नम्बर साव। बेफोर गासै हाबाफोरखौ मावब्लानो जिउनि सैनाय आरो इसोरनि सावखौ मोनगोन। नायदे जेरेमिया 44 बालाब 7 सिरिनिफ्राय 10 सिरि, जागायजेननाय 6 बालाब 5 सिरिनिफ्राय 6 सिरि, जेरेमिया 6 बालाब 13 सिरि। बेबायदिनो बिसोरो इसोर होनाय आयेननि सिङाव थायालाबा गावसिनि गोसोबादि मावनायफोरजों इसोरखौ मोदै फसरदों आरो बिखौ दुखु फोनांदों। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, थारैनो जोंबो इसोरनि आयेन आरो बिनि बरसायाव थायाखै नामा? गोसोखां, बै समाव आदम हवाया जेब्ला इसोरनि आयेनखौ सिफायदों
बे समनिफ्रायनो दाउसिन दाउला जिब जुनार गासैबो बिसिनि साखाथिनिफ्राय खारजोबदों। गमामा जोंनि सायावबो बेबायदिनो जागोन। इसोरनि बोर आरो नखरनि मान सन्मान रैखाथिया गोमालांगोन जुदि जों इसोर आफानि सिगाङाव फैफिननो आरो बिनि सिगाङाव गंग्लायफिननो रोङाब्ला। बैफोरबादि सुबुंफोरखौनो गिदिंफिननो दिनैसिमबो इसोरा खावलायदों। नायदो गितफोरनि 50 नम्बर 1 सिरि। फोरबो इसोरा सान ओंखारनायनिफ्राय सान हाबनायसिम पृथिबीनि मानसिफोरखौ लिंहरबाय। 2 नम्बर बोर। मा मावब्ला इसोरनि बोरखौ मोनगोन? जों गावनि गोसोखौ मोजां सोलायनानै इसोरनियाव गोरोबनांगोन आरो दाहा खालामनानै जों बै इसोरनियाव गावखौ कमप्रमाइज खालामनांगोन आरो बै थाबोनाय माखासे इसोरनि आब्रुथिखौ जोङो लाबोफिननांगोन। नायदो गालातिया 5 बालाब 22 सिरिनिफ्राय 23 सिरि, रमनि 12 बालाब 9 सिरिनिफ्राय 13 सिरि। अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय, बेफोरनो इसोर हामजानाय मानसिफोरनि लागै होनाय जोंनि लागै बिबान। आरो बे बाथ्राखौ लाग्राफ्रानो इसोरनि गाबज्रिनायाव खोनासंग्राफोर, बिसोरखौनो इसोरा बोर होयो आरो सावनिफ्राय बासायो। नायदो गितफोरनि 1 नम्बरनि 1 सिरि, माथाइनि 25 बालाब 21 सिरि, जेरेमिया 17 बालाब 7 सिरि, गितफोर 112 नम्बर 1 सिरि। बे मानसिया साबाइस जाया दुष्टनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफाराव जफायाखै। इसोरजों अनजाग्राफोर, जोंनि एसेल' बैसोखौ लानानै दुगा एबा गोरा जायालासै फै जों बयबो गाव गावनि खर' आरो गोसोखौ फोरबोनियाव फाहायनि, जोंनि गाज्रि आरो उदायै सर'खौ गारनानै इसोरनि गाबज्रिनायखौ खोनासंनानै गिदिंफिननि आरो इसोरनि सोरगो रायजोखौ मोननो बासायजानि। ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, साफ्रोमबो जिउखौ जों फोरबोनो बावनो नांगोन आरो बेनि हुकुम फारसे आगान सुरनांगोन। अब्लासो जोंनि समाज आरो नखर आरो हादोरा सान्थि खामिनानै थांनानै थानो हागोन। जोबथारनायाव फिन खेबसेबाव खोनासंगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो रंजानायखौ जासिहरबावनानै आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।